बिटिआरनि गोजोन थासारिखौ दुंहाव थासारि खालामनो नागिरनाय साथाम केल'नि सोद्रोमाखौ 12 घन्टानि गेजेराव रौता पुलिसआ खाबाय। रौता इक्राबारियाव बमा खुबैनायजों लोब्बा थानाय साथाम केल'नि सुबुंखौ हमबाय उदालगुरि पुलिसआ। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। उदालगुरिनि रौता इक्राबारिनि डन दासनि न'आव बमा खुबैनाय गाग्लोबनाय साथाम केल'नि सोद्रोमाखौ खानो हाबाय। पुलिसआ मिथिहोदों दि हमजानाय सुबुङा चिरां जिल्लानि सिडलीनि थागिबि निबास बर्मन, रौता सिदाखावानि मन्दर बर्धन आरो गसाइगावनि हितेश्वर बर्मन। बिनिनो निबास बर्मन आरो हितेश्वर बर्मनआ केल'नि सोद्रोमा होनना पुलिसआ मिथिहोदों। पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला मन्दर बर्धनआ केल'नि सोद्रोमाफोरखौ थानो होनायनि अनगायैबो गोबां हाबाफोराव हेफाजाब होदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। मन्दर बर्धननि न'निफ्राय उदखारि हानजानि सोद्रोमाफोरा बाहायनाय जुथा बेल्ट बोखांनो मोन्दों पुलिसआ। बिनि अनगायैबो बमा खुबैनाय जाथायजों लोब्बा थानाय केल'नि सोद्रोमाफोरखौ नागिरगासिनो पुलिसआ। हमजानाय साथाम सुबुंनिफ्राय गासै गंबा जानबुं बोखांनो हादों रौता पुलिस बिफाना। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।